दिनै अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि 97थि जोनोम सान आरो बेखौ दुलाराय हारिमु आफादा, दुलाराय बर' हारिमु आफादा क'क्राझारनि कालसारेल कमप्लेक्सआव फालिदों आरो बेवहाय जों बयबो बाहागो लादों। गिबियावनो आङो अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि खुलुमनायखौ बावहरो, सिबिनायखौ बावहरो जे आरो लोगोसे अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो बिथांखौ जाहाथे अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो अराय जायगा होबाय थायो, बेनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। बर' हारिया जोबोद खाफाल गोनां। जोङो जोंनि हारिनि राव, हारिमु, थुनलाइ गुबुन गुबुन बिथिंफोरखौ मुलुग दरबाराव गायसननो थाखाय गोबां जि समाव माने टेक्न'लजि गैयामोन, गोबां जेंना दङमोन, बै समावबो जोङो साफा सानै गेदेमा सुबुंफ्रा जोंनि हारियाव उजिदोंमोन आरो बिथांमोना उजिनानै बे मोनफ्रोमबो बिथिंखौ सोरबा नङा सोरबा मोनसे मोनसे बिथिंखौ बिथांमोना नेथ्रिथ' लादोंमोन, दायथ' लादोंमोन। थिग बेबायदिनो अस्ताद कामिनि कुमार नार्जारि, जोहोलाव निलेशर ब्रह्म, बेबायदि गोबां सुबुं दङ जाय बिथांमोना हारिमुनि बिथिंखौ बे अलंबारफ्रा हारिमुनि बिथिंखौ दायथ' लादोंमोन आरो बिनिखायनो दिनै जोङो मुलुगाव जोंनि समायना रमायना हारिमुखौ दिन्थिनानै जोङो मुलुगनि मानसिफोरनि गोसोखौ बोनो हादों आरो लोगोसे जोंनि हारिमुखौ जोङो मुलुगनि दरबाराव जोङो गायसननो हादों। दा बिनिखायनो बिथांमोना अराय सम जोंनि हारिनि बर' माहारिनि अख्राङाव अलंबार महरै थाबाय थागोन आरो बिथांमोनखौ जों अराय सम गोजोर खालामनो, बिथांमोननि मावलांनायखौ जों अराय गोजोर खालामनो, बिथांमोननि साननाय हनायनि माखासे खरागखौ लानानै इयुन जोलैया मुलुग दरबाराव बर' हारिमुखौ गायसननो माखासे हाबाफारिखौ जोङो लादों आरो लानांगोन, जोङो बेखौ मिजिंथियो। दा बिनिखायनो बिटिआर गभर्नमेन्टआ अस्ताद कामिनि कुमार ब्रह्मनि बिथांनि माखासे गोसोखांथिफोरखौ, बिथांनि माखासे सोरजिलांनाय गुबुन गुबुन माखासे सोरजिलुफोरखौ अराय दोनथुमनो थाखाय देग्लाय बोसोरनिफ्राय बिथांनि जि ट्रास्ट दङ, बे ट्रास्टखौ माखासे अफिस न' बायदिसिना लुनो थाखाय 1 करर जोङो, 1 करर जोङो रां जोङो देग्लाय बोसोराव सेंसन होगोन, फैगौ बोसोरावबो फैगौ आरो होबावगोन आरो बेखौ अराय गोजोर खालामनो थाखाय जोङो नाजालांगोन। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि हारिमुनि बिथिङाव जायफोर दैदेनगिरिमोन, बिथांमोननि मावनाय दांनायखौबो गोजोर खालामनो थाखाय जोङो हाबा मावलांबाय थागोन। आरो बर' हारिमु आफादा खावलायनाय लेखायै देग्लाय बोसोरनिफ्राय जे 9 नभेम्बर बिथांनि जि जोनोम सान, बेखौ बर' हारिमु सान हिसाबै अराय फालिलांबाय थागोन, बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय डिक्लेयार होनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो बर' हारिमुखौ आरोबाव गोजौआव लांनो थाखाय देग्लाय बोसोराव इण्डियानि फक कालसार आरो बागुरुम्बानि जि गिनिस रेकर्ड खालामनाय, बिनि प्रिपेरेसनखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद जयै जों बिटिआर सरकार प्रिपेरेसनखौ खालामगासिनो दङ।